खुलुमबाय नोंथाङा बर' इनसाइट चेनेलखौ नायगासिनो दं। फै जों दिनै गिदिर खौरांफोरखौ मिथिना लानि। अरुनोदय BTCआ 2026 आरो 27 नि थाखाय 1588.31 कौटि रां बाजेट फोसावबाय। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया मंगलबार खालि BTC लेजिस्लेटिभ काउन्सिलनि साननैनि बाजेट जथुमायाव 2026 आरो 27 कौटि रांनि बाजेटखौ गथायो। रांखावरिनि बिबानफोरखौ सालायग्रा महिलारि बिथाङा बाजेट बेखेवनानै बुंथियो दि सोलोंथाय, इनफ्रास्ट्राक्चार आरो सुबुं अनसायनि सायाव जर'खायै नोजोर होनानै बड'लेण्ड ओनसोलारि ओंख्रि बांहोनो गोसो होदों। बाजेटआव हादोरसानि बिगोमानि गुदि जौगाथाय अनसुंथाइनि थाखाय 900 कौटि, दाथायारि दाथाय, सम्पथि लुनाय आरो बिटिआर गोजोन गोरोबथा मावफुंनो थाखाय 200 कौटि रां आरो गुबुन 200 कौटि मिरु प्राय'जित स्किमफोरनि थाखाय उफ्रा मदद महरै थि खालामनाय जादों। बेनि सायाव 97.57 कौटि रां इनफ्रास्ट्राक्चार अनसुंथाइ महरै थि खालामनाय जादों। रां बावजायाव खुंथायारि अनसुंथाइ महरै 25.30 कौटि, जर'खा अनसुंथाइ महरै 27.94 कौटि, मुंख्लंफोरनि नखरफोरनो अनसुंथाइ महरै 10 कौटि रां आरो चेन्नाईआव BTC गेस्ट हाउस लुनो थाखाय 10 कौटि रां होनाय जादों। बाजेट अनुमाननि बादिब्ला BTCआ 91.36 कौटि रां खामायगोन होनना साननाय जादों, जेराव खरसाया 162.86 कौटि जागोन, जायनि थाखाय 77.54 कौटि रां खहा जागोन। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव BTCनि मावफुं सोद्रोमा देरहासात बसुमतारी बिथाङा बुंथियो दि रां बावजाया गासै सुबुंफोरनि थाखाय जौगाखांनायनि फारसे नोजोर होयो आरो बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि सोलोंथाइया मोनसे जौसिन गोनांथि दं, जेराव गासै बिथिंफोरखौ समानै जौगाहोनाया जागोन। गुबुन फारसेथिं BTCनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारी बिथाङा मिथिहोयो दि मुंदांखा बड'फा सुपार 50 मिशनखौ दा UN ब्रह्म प्रि UPSC, APSC, NET आरो JEE फोरोंथाय मावथांखि मुं होनाय जागोन। बिथाङा बेखौबो मिथिहोयो दि मुलाम्फा जानाय सुबुंफोरनि अनजिमाया गोबां बांगोन, जायनि थाखाय गोबां फरायसाफोरा बादायारि आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मोननो हागोन। रायमना नेशनेल पार्कआव कस्ट गार्डफोरा मानो गुलि गावदोंमोन? थैनायखौ लानानै दावराव-दावसि। कक्राझार जिल्लानि रायमना नेशनेल पार्कआव गुलि गावग्लुंनाय जाथाया गोबां सोंथि सिखांदों। हाग्रा रैखाथि होगिरिफोरा मानो गुलि गावनो गोनां जादोंमोन आरो बे जाथाया माबोरै जानो मोनखो? सिगांग्रो खौरां मोननाय बादिब्ला हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा रैखाथि होजानाय हाग्रामायाव आयेन बेरेखायै दंफां दाननायनि सुलु मोननायनि उनाव खालामगासिनो दंमोन। अपारेशननि समाव बिथांमोनहा रोखायै आयेन बेरेखायै दंफां दाननायनि सन्देह गोनां मोनसे हान्जाखौ नुनो मोनो। मिथिनो मोननाय बादिब्ला फरेस्ट गार्डफोरा गुलि गावदोंमोन आरो आयेन बेरेखा खामानिफोराव लोब्बा थानायनि सन्देहआव थानाय फुंखा बसुमतारीखौ गुलि गावनानै जायगायावनो जिउ गोमाहोयो। बे खौरांखौ मोननाय जायो। नाथाय जाथायनि उनाव ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। जायगानि सुबुंफोरा गुलि गावनाया गोनांथि नंगौ ना नङा होननानै सोंथि खालामदों आरो गासै जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनांगौ होननानै दाबि खालामदों। रिपर्टनि बादिब्ला जाथाय जानाय समाव गोथै सहखौ थाबैनो बोखांनो हानाय जायाखै, जायनि थाखाय सुबुंनि गोसोआव जिंगासिनाया बांदोंमोन। दासान्दि हाग्रा बिफान आरो पुलिसआ जाथायथिलियाव दं आरो रैखाथि गोहोखौ बांहोनाय जादों। मावख'गिरिफोरा बुंदों दि गासै जाथायखौ नायबिजिरनानै मा थासारियाव गुलि गावनाय जादोंमोन आरो गासैबो नेमफोरखौ मानिनाय जादोंना जायाखै बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। दानिया बयनिख्रुइबो देरसिन सोंलुआ बेनोदि बे खामानिखौ गाव रैखाथिनि थाखाय मावनाय जादों ना माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय मावनाय जादों? नायबिजिरनाया जोबखांनायनि उनावसो सैथोआ ओंखारगोन। नोंथांमोनहा बेनि सायाव मा सानो? अन्नानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर। थामथि अरुनोदयआव मोन 6 हारिफोरा माब्ला STनि थामान मोनगोन? एसेम्बलिआव BPFनि BJP सोरखारनि गिदिर सोंलु। आसाम एसेम्बलिआव मोन 6 थागिबि हारिफोरखौ ST शेड्युलनि मान होनायनि आयदाया फिन खेबसेबाव गोख्रों जानानै फैदों। BPFनि MLA सोरखारखौ सोंथि खालामदों दि बेसेबांबा बोसोर बारलांनायनि उनावबो मरान, मटक, चुटिया, थाई, आहम, कच राजबंशी आरो टि हारिसाफोरखौ मानो STनि थामान होनाय जायाखै? बिथांमोनहा दाबि खालामदोंमोन दि बेफोर हारिफोरा थाबैनो STनि थामान होनांगौ, नाथाय बियो थाखानाय ST हारिनि मोनथायफोराव जेबो गोहोम खोख्लैनो नाङा। बेनि फिननायाव ट्राइबेल बिफाननि मन्थ्रि रनज पेगुआ बुङो दि जायखिजाया हारिखौ STनि फारिलाइयाव सोफादेरनायनि जोबथा गोहोआ मिरु सोरखारनि आखायाव दं। बिथाङा फोरमायबावो दि हादोरसा सरकारा गोबां खेब प्रप'जाल दैथायहरबाय, नाथाय भारतनि रेजिस्ट्रार जेनेरेलनिफ्राय मोजां रिपर्ट आरो पार्लियामेन्टनि गनायथि गैयालासे STनि थामान्थाखौ होनो हाया। दानिया सोरखारा सोरखारि मेडिकेल कलेजफोराव बे मोन 6 हारिनि फरायसाफोरनि थाखाय मासि रिजार्भ खालामनो थाखाय मोनसे अंतरिम आगान लादों। 1 आगस्तनिफ्राय आसामाव गिदिर सोलायनाय। 2500 रां अरुनोदय रेशननि थाखाय 100 रां आरो फरायसाफोरनो 300 कौटि रां अनसुंथाइ। आसामनि सुबुंफोरनि थाखाय आगस्त दानआ गोबां गिदिर रंजानायफोर लानानै फैदों।
गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 1 आगस्तनिफ्राय हादोरसायाव गोबां गोनां अनसाय बिथांखिफोरखौ जागायफिनगोन होनना फोसावो। अरुणोदय स्किमनि सिङाव 3.71 मिलियन आइजोफोरा 1250 रांनि राङारि हेफाजाब मोनगोन। गुबुन फारसेथिं दैबानाजों नाख्रेबजानाय जिल्लाफोर शिबसागर, चराइदेव, जरहाट आरो गलाघाटनि मुलाम्फा मोनग्राफोरनो बे दानाव जर'खा राहत महरै 2500 रां होनाय जागोन। आगस्त दाननि गिबि सप्तानिफ्राय निजुत मयना आरो निजुत बाबु स्किमनि थाखाय आर'जलाइबो जागायगोन, जाय अक्ट'बराव 5 लाखनिबो बांसिन फरायसाफोरनो 300 कौटिनिबो बांसिन रांनि राङारि हेफाजाबखौ होगोन। बेनि अनगायैबो 10 आगस्तनिफ्राय रेशन कार्ड लाग्राफोरा 1 किल'ग्राम दालि आरो 1 किल'ग्राम सिनि लोगोसे 100 राङावनो बेसेन नाङै रेशन मोननो हागोन। सरकारा बुङो दि बेफोर स्किमफोरनि थांखिया जाबाय सुबुंफोरखौ रेहाय, सोलोंथाय आरो जाग्रा आदार रैखाथि होनाय। बाथि खौराङावनो दङ। रिनिकी भुयान शर्माया आसामाव दैबानाजों खहा जानांनाय गं 50 फरायसालिफोरखौ लुफिननो थाखाय 1 कौटि रां अनसुंथाइ होदों। मोनसे गिदिर सुबुंथिनि आगान होनानै सावथुन दिहुनगिरि आरो आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि बिसि रिनिकी भुयान शर्माया बावैसो आसामाव दैबानाजों खहा जानाय गं 50 फरायसालिफोरखौ लुफिननो थाखाय ककादेवता नाति अरुहाति 2 सावथुननि खामानिनिफ्राय 1 कौटि रां दान होगोन होननानै फोरमायथिदों। दान होनाय राङा दैबानाजों खहा जानाय फरायसालिफोरखौ लुफिननाय आरो फोथांफिननायाव थांगोन, जायनि गेजेरजों फरायसाफोरा रैखाथि गोनां जायगायाव फरायनायाव मदद मोननो हागोन। बिथाङा बुङो दि बे हाबाफारिया गोब्राब समफोरनि गेजेरजों हारिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय आफादनि रादायखौ दिन्थियो आरो बुंबावो दि बयबो जयै गिख्रंथाव दैबानानि उनाव आसामखौ दाफिननायाव मदद खालामनो हागोन। 6थि खौराङावनो दङ। आसामनि एमएलएफोरा गावसोरनि बेथनखौ दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय सीएमस रिलिफ फान्डआव होबाय। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया आसाम विधान सभानि सोद्रोमाफोरखौ हादोरसायाव सोलिबाय थानाय दैबाना होबथानाय खामानियाव मदद होनो थाखाय गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डआव अनसुंथाइ होनायनि थाखाय साबायखर बावो। गिबि मन्थ्रि मावख'निफ्राय फोरमायनाय बादिब्ला गोबां एमएलएफोरा गोसो जानानै मोजां रां अनसुंथाइ होदों। मन्थ्रि नब कुमार दलिया 2 लाख, अरूप कुमार देआ 1.5 लाख आरो लेङाइ बुंथिगिरि डक्टर हाबे तेरनजों लोगोसे माखासे गुबुन एमएलएफोरा 1 लाख रां अनसुंथाइ होदों। माखासे बेरेखा हान्जाजों लोगोसे माखासे गुबुन राजखान्थिगिरिफोराबो रिलिफ फान्डनि थाखाय अनसुंथाइ होनायनि थाखाय बयनोबो सुबुं फसंथान आरो आफादफोरखौ गोसो गोरबोजों साबायखर बावहरो। माखासे गिदिर बिहोमा होग्राफोरनि गेजेराव टपसेम सिमेन्टआ 50 लाख रां, लक्ष्मी चेरिटेबल ट्रास्टआ 25 लाख रां आरो बरपेटा ब्रुवारी आरो स्ट्रीट स्मार्ट एडभार्टाइजिं आरो आजा अट'मबाइल्सआ 11 लाख रां, गुबुन माखासे आफाद आरो सुबुंफोरा 5 लाख रांनिफ्राय 11,000 रांसिम रां बांहोदोंमोन। आसाम स्पर्ट्स अथ'रिटि आरो आसाम स्टेट स्पर्ट्स काउन्सिलआबो 2.5 लाख रां होदोंमोन। गिबि मन्थ्रिया बे गोब्राब समाव अनसुंथाइ होनाय आरो आसामजों गायसननाय साफ्रोमखौबो साबायखर बावो आरो बुङो दि बे अनसुंथाइफोरा गिख्रंथाव दैबानाजों खहा जानाय रोजा रोजा नखरफोरनि थाखाय रैखाथि आरो मोजां मोनफिननायनि खामानिखौ बांहोनायाव हेफाजाब होगोन। थि खौराङावनो दङ। आसाम दैबाना रिलिफ 1 आगस्तनिफ्राय अरुणोदय फिन जागायफिनगोन। दैबानाजों खहा जानाय नखरफोरनो 2500 रां होनाय जागोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया दैबानानि थासारिखौ नोजोर होनानै 1 आगस्तनिफ्राय अरुणोदय स्किमनि रांखौ होफिनगोन होननानै शर्मा बिथाङा फोसावदों। मोनसे जर'खा राहा महरै दैबानाजों नाख्रेबजानाय शिबसागर, चराइदेव, जरहाट आरो गलाघाटनि सुबुंफोरखौ बे दानाव 2500 रां होनाय जागोन, जाहाथे बिसोर मोजां जाफिननो आरो गावनि आथिङाव गसंनो हायो। गिबि मन्थ्रिया बुङो दि उफ्रा राङारि मददनि थांखिया गिख्रंथाव दैबानाजों खहा जानांनाय नखरफोरखौ हेफाजाब होनो आरो बिसोरनि हरखाब गोनांथिफोरखौ सुफुंनो थाखाय। बे थांखिया दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरखौ थि समाव हेफाजाब होनो थाखाय आसाम सरकारनि सोलिबाय थानाय नाजानायनि मोनसे बाहागो। सरकारा खोथा होदों दि गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव थासारिया नर्मेल जाजासिम मोजां मोनफिननायनि नाजानाया सोलिबाय थानांगोन। 8थि खौराङावनो दङ। दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनो बेसेन नाङालासे एसएसएलसि आरो एचएस फोरमान बिलाइफोरखौ होफिननाय जागोन। दैबानाजों मोगा-मोगि जानांनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां।
आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्डआ बुंदों दि HSLC, AHM आरो HS फाइनेल पास सार्टिफिकेट, मार्कशीट, एडमिट कार्ड आरो रेजिस्ट्रेशन कार्डफोरखौ बेसेन होनाङा जासे होफिननाय जागोन। बे जर'खा जुनिया सुबिदा चराइदेव, शिबसागर, जरहाट आरो गलाघाट जिल्लाफोरनि फरायसाफोरनि थाखाय दं, जायफोरा बावैसो दैबानानि जाहोनाव गावसोरनि सोलोंथायारि फोरमानलाइफोरखौ खोमाना लानांदोंमोन। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा बुङो दि रोंग'थि गोनां फरायसाफोरा दैबानाजों भुगिनांनाय होननानै सेल्फ सार्टिफिकेट आपल'ड खालामनानै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। आर'जलाइनि थाखाय गोबां जेबो गोदान पुलिस आरो रिपर्टनि थुलुंगाखांनाय गोनांथि खौरांफोरनि गैया। थाखाय बर' इनसाइट निउसखौ मासुल लाइक, रेहाय शेयार आरो होनाया साबस्क्राइब गोहोम खालामनो खोख्लैनाय दाबाव। दिनैनि फरायसाफोरखौ फुंबिलिनि रादाब बांद्राय फरायनाया राङारि एसेनोसै। नारसिनथाय गोजोन्थों। गैयालासे गावसोरनि फरायनायखौ मोजाङै लाखिनो मदद होनो आरो गोमालांनाय सोलोंथायारि खाख्रिफोरखौ सोलोंनायाव गोरलैयै खालामनो थाखाय मोनसे अरायथा नङै रेहाय होनाय जागोन। भारत आरो BTRनि थुलुंगाखांनाय खौरांफोरनि थाखाय बर' इनसाइट निउसखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दिनैनि फुंबिलिनि रादाब फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।